2026 आव जाय मोनसे रिडिलिमिटेशन जानो थांदों बे गोदान मोनसे नटिफिकेशननि गेजेराव जागोन दा 2024 नि जि मोनसे जानो थांदों बेयो 2021 बेसिसआव खालामनानै बिथांमोना बेखौ दिनै मावदों किन्तु 2026 जि मोनसे रिडिलिमिटेशन जानो थांगोन बे 2026 आव जागोन ना जाया जोंहा बेवहाय मोनसे डाउट दङ किन्तु जायोब्ला जोङो दिनै स्ट्रं भाबै जोंनि 6 शेड्यूलनि जि मर्यादा by keeping intact the spirit of 6 schedule बेनि सायाव जों गोख्रों भाबै गसंनांगोन आरो खुनु जोंनि राजनितिक अधिकारखौ जोङो दिनै बेफोरबादि ओरैनो होरलां होफां जों खालामनो मोननाय नङा आरो बेवहाय दिनै जे जोंहा 15टा सिट जादों होननानै खुनु बेयाव जों रंजानायनि खुनु बेवहाय जोंहा माने गोजोननायनि खुनु मोनसे परिबेस फैया मानो होनब्ला दिनै 15टा जोंनि एसेम्बलि सिट हरदों मालाय मा जानो गाबोन समफोर जे ट्राइबेल माने जिअग्राफिकल ट्राइबेल माने डिस्ट्रिबिउशन को नायनानै जोङो बेयाव जोंनि एसटी मानसिया देरहागोन ना देरहाया जा बेयाव डाउट दङ दा जोङो 15टा हरनानै जोङो दिनै 6टाल' 6 शेड्यूल मोनसे एसटी मोनदोंब्ला जोंनि बाद बाकी as per BTC एकर्ड 75% रिजर्वेशन सीट जोंनि BTC आव 40टानि गेजेराव 30टा मोनदोंब्ला दिनै बे बेसिसखौ नायोब्ला जोङो 15टानि गेजेराव खमावबो 10-12टासो जों एसटी मोननांगौमोन नाथाय बेफोर टोटेल भायोलेशन as per माने भारतनि संविधानखौ बिथांमोना 6 शेड्यूलनि जि मोनसे माने मर्यादा बेखौ बिथांमोना माने टोटली भायोलेट खालामदों आरो बे भायोलेशन एगेन्स्ट द ट्राइबेलाव जों गोबां सावरायलायनाय जादों दा जोङो मोनफ्रोमबो जि चिफ इलेक्शन कमिशननिफ्राय जि मोनसे नटिफिकेशन बे नटिफिकेशननि सायाव जि मोनसे ड्राफ्ट बे ड्राफ्टनि सायाव जे ट्राइबेलफोरनि बर'फोरनि जि मोनसे माने माने राजनीतिक अधिकार बे अधिकारखौ जों मोननो हाया बेखौ जों नुदों बिनि थाखायनो जों टोटली बिनि सायाव जों बेखौ रिजेक्ट खालामदों जास्ट गनायनानै लानो हायाखै मानो होनोब्ला जों थांनाय समाव जि जोंनि बिटिसि ओनसोल जाय मोनसे भारतनि संविधानजों पार्लियामेन्टआवहाय 6 शेड्यूल मर्यादाखौ पास खालामनानै बर'फोरनो ट्राइबेलफोरनो जोंनि हायेनाव होदों दा बे बेसिसखौ इनटेक्ट खालामनानै दे बिनि 6 शेड्यूल स्पिरिट बादे जोङो गले गले बर्ड अफ पिपल्स कमिटि अन डिलिमिटेशना चिफ इलेक्शन कमिशनार बिथांजों दिल्लीयावबो सावरायदोंमोन आरो आसामावबो नैबे रेडिसन ल'आव सावरायदोंमोन बिथांमोना जि जों सावरायनायनि गेजेराव जि मोनसे जोंनो पजिटिभ मोनसे रेसपन्स होदोंमोन नाथाय बे पजिटिभ रेसपन्सखौ बिथांमोना दिनै फोथायखेबस' खालामदों दा जायनि जाहोनाव बै समाव बुंदोंमोन बिथांमोना दि नोंसिनि as per 330 आरो 332 नि आर्टिकेलनि दफा बादे 330 सेक्शन C नि बादे दि अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलाव मोनफ्रोमबो एसेम्बली सिट्स एबा पार्लियामेन्टारि सिट्सआ दि एसटी जानांगौ बिनि सायाव बिथांमोना नोंसोरो नोंसिनि माने कन्भिनियन्स बादे बै मोनसे ड्राफ्टखौ बानायनानै लाबो होननायाव जों बिथांमोननो हैदोंमोन बेयाव टोटेल थांनाय जि 2001 नि मोनसे नटिफिकेशन जोंनि नैबे कुलदीप सिंह बिथांनि दैदेननायाव जि मोनसे कमिशन दादोंमोन बे मथे जे बिथांमोननि जि मोनसे डाइरेक्शनमोन बेयावहाय जोंहा मोननै सिट्स उदालगुरि आरो क'क्राझार जानांगौमोन नाथाय बेखौ बेसिस खालामनानै जों बिथांमोननो हैदोंमोन आरो एसेम्बली सिटआ टोटेल बिटिसि ओनसोलाव 14टा जानांगौमोन दा बेखौ बेस खालामनानै जोङो दिनै ड्राफ्टखौ हैदोंमोन बिथांमोननो नाथाय बिथांमोननि जि रेसपन्स बे रेसपन्सआ दिनै नेगेटिभ फैदों बिनि थाखायनो जोङो दिनै बर्ड अफ पिपल्स कमिटि अन डिलिमिटेशन एबा bonsuआ बर' फ्रन्टेल अर्गेनाइजेशन्सफ्रा बिनि सायाव गोजोननाय गैया बिनि थाखायनो टोटली बेखौ जों रिजेक्ट खालामदों आरो बिनि सायाव जों डेम'क्रेटिक भाबैबाबो सोमावसारनानै जोङो फिन खेमसे 11 थारिखसिम जि मोनसे डेट होदों जे रेक्टिफिकेशन खालामनायनि जि मोनसे सोलाय सोल' सावरायनायनि जे सुबिदा होदों बे सुबिदाखौ जोङो बिथांमोनजों सावरायनायनि खाबुखौ लागोन जों बावैसोनि उनावनो जों दिल्लीयाव थांनानै कमिशनार बिथांखौ इलेक्शन कमिशननि कमिशनार बिथांखौ लोगो हमनायनि जि पलिसि एजेन्डा बेखौ जों लादों आरो बेराफारसेथिं जोङो हानायखिनि प्रेसिडेन्ट अफ इन्डियाजोंबो जोङो सावरायनानै जितु ट्राइबेलफोरनि जि राजनितिक अधिकार पलिटिकेल सेल्फ डिटारमिनेशन बेखौ जों लानो हायो दा जोंनि बर'फ्रा दिनै गोबाव बोसोर जोङो आन्दलन खालामनाय सोमावसारनायनि जि मोनसे गुबै ओंथि बे ओंथियानो जाहैबाय जोङो जोंनि बे इन्डिया सिङावहाय बे सा सानजा भारतआवहाय जोङो राजनितिक अधिकार लानानै जोंनि बर' जाथिया थांनानै थानायनि जि मोनसे
जों डिटारमिनेसन लादों बे जिनिसखौ दिनै बिथांमोनहा माने एन्टि बर' होनजायो एन्टि ट्राइबेल बै सकल माने एसामिस शौनिस बिथांमोना दिनै फोजोबस्रांनायनि पलिसिखौ लादों बिनि थाखायनो जों बिनि सायाव जोंनि बनसिल' नङा एबा जोंनि बर' फ्रन्टाल अर्गानाइजेसन्सल' नङा गासिबो बर'आनो दिनै खौसे जानानै आवाज होनांगोन आरो बिनि सायाव माने गोख्रों माने स्टेप लानांगोन आरो बेखौ जों होबथाथानांगोन दे जोंहा दिनै भारत बादि मोनसे डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जों राजनितिक अधिकारखौ जों लानो हायाब्ला जों खुनु दिन सारभाइभ थांनानै थानायनि जों अबस्थाखौ जों मोननाय नङा दा जोङो नैबे डिलिमिटेसन नटिफिकेशननि बादै माखासे जोङो कन्स्टिटुवेन्सि एबा पार्लियामेन्टारि सिट्सफोरखौबो जों एसे सालिजारि खालामनानै नायदों बेयाव जों नुनो मोनदों दे जोंना 6 सिडुल अट'नमास काउन्सिल कार्बि आंलंआव जिहेतु डिफु मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स दं बे डिफु सिट्सआवहाय बिथांमोना दिनै 6था एसेम्बलि सिटजोंनो बिथांमोना मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स रिजार्भ मोननो हादों दा बिथांमोना इनटेक खालामदों 6 सिडुल एरियासखौ नाथाय जोंनि दिनै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलाव जिहेतु जोंहा टटेल 15था मोनसे जि नटिफिकेशन होबाय जोंनो 15था आउट अफ 15 बेयाव अनलि 6थाल' एसटि होदों आरो बिनि सायावबो दिनै क'क्राझारखौल' मोनसे एसटि सिट्स होनानै जाय उदालगुरिखौ मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स बानायनांगौमोन बेखौ बिथांमोना बानायासै आरो बेराफारसेथिं जि बिटिसि एबा 6 सिडुलनि जि मोनसे मर्यादा जि मोनसे पावार दिनै विदिन द 6 सिडुल्स एरियास बे जानांगौमोन आन्डार द 4.7 बिटिसिनि दफा बादे नाथाय बे जिनिसखौ बिथांमोना सिफायनानै मा खालामबाय बे उदालगुरिखौ दोना लाब्लानो बे दरं मोनसे माने पार्लियामेन्टारि सिट्स बानायनानै जोंनि बिटिसिनि 6था एसेम्बलि सिट्सखौ बैसोरजों हरजोब्बाय दा बेयाव गोनांथियानो गैयामोन दि 6थाजोंनो बिथांमोना मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स बानायनो हायोमोन आरो बेराफारसेथिं बिथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टखौ मोनब्रैनि जायगायाव मोननैखौ दरंआव हरनानै मोननै गबर्धना आरो बाक्सा एसटिखौ दिनै क'क्राझार लकसभायाव हरदोंमोन बे गोनांथियानो गैयामोन अलरेडि चिरां क'क्राझार मोननैनि गेजेराव 7था बे मोनसे पार्लियामेन्टारि सिट्स जाखाबायमोन आरो दिनै बै उदालगुरिनि मोनब्रै आरो बाक्सानि मोनब्रै 8थाजों मोनसे बानायनो हायोमोन दरं डिस्ट्रिक्टआव हरनायनि जेबो मोनसे अधिकारानो गैयामोन जोंनि 6 सिडुलनि जि मोनसे पावार बे जिनिसखौ बिथांमोना डिसरेसपेक्ट खालामनाय जादों डिसअनार खालामनाय जादों आरो जोंनि भारत संबिधाना जि जोंनि बर' जातिखौ ट्राइबेलफोरखौ अननानै जि मोनसे 6 सिडुलनि जि खुंथायनि जि राजनितिक अधिकार निजे खुंथायनि अधिकार होदोंमोन बेखौ दिनै बिथांमोना डिसअनार मान सन्मान दिनै दोना लाब्लानो गावसिनि गोसोबादि खालामदों बिनि थाखायनो जों बिनि सायाव टटेलि जों एगेन्स्ट आरो बिनि सायाव जोङो गोख्रों भाबै जों सावरायनायनि गेजेरजों आरो सावरायनायजों जायाब्ला डेम'क्रेटिक भाबै जोङो आन्दलन खालामनानैबो बेखौ जोंनि राजनितिक अधिकारखौ जों लाखिनांगोन आरो जोङो बेखौ नाजागोन आरो बिनि गेजेरावहाय जोंहा दिनै आन्डार आर्टिकल 330 आन्डार आर्टिकल 362 नि दफा बादे बिनि मथे जोंनि बे बिटिसि 6 सिडुला दिनै 15थानि गेजेराव नेम हिसाबै आयेन हिसाबै दिनै 15थाबो एसटि जानांगौमोन आरो मोननै पार्लियामेन्टारि सिट्स जाय 2001नि जि प्रप'जाल कुलदीप सिंहनि चेयारमेनशिपआव जाय जिनिसखौ लानानैनो दिनैनि बे बेस्ट डिलिमिटेसनखौ बानायनाय जादों बेखौ बेस्ट खालामोमोनब्ला जोंना उदालगुरिखौ जोङो मोननानै जों मोननै समस्ति पार्लियामेन्टारि सिट्सआवबो एसटि जागौमोन आरो बेराफारसेथिं नट अनलि जोंनि बिटिसि 6 सिडुल आउटसाइड बिटिसि 6 सिडुल एरियास द ट्राइबेल एरियासआवहाय जेरै जोंनि लखिमपुर दा बिथांमोना बेयावहायबो माने आर्टिकल 330 सेक्सन सिनि बादे सेक्सन बिनि बादे बिथांमोनाबो ट्राइबेल मेजरिटियाव मोननांगौमोन बेखौबो बिथांमोना दिनै ट्राइबेलफोरनि जि मोनसे राइट्स बेखौ दिनै सिफायनानै बिथांमोना बेखौ भंग खालामदों इलिगेलि भारतनि संबिधान बादि बिथांमोना मावाखै बिनि सायावनो जों गोख्रों भाबै जोङो निन्दा खालामदों आरो बेखौ जों गनायनानै लानो हायाखै आरो फैबाय थानाय समाव जोंनि बे ट्राइबेलफोरनि जि मोनसे राजनितिक अधिकार जायनि थाखाय गोबां बर'फ्रा आन्दलन खालामबाय गोबां जिउ गोमानांबाय गोबां सेक्रिफाइस खालामबाय बेखौ रेसपेक्ट अनार होनानै जोङो आवगायलांनांगोन आरो गासैबो जोंनि बर' आफादफोरल' नङा साफ्रोमबो बर' सुबुङानो बिनि सायाव
मैखोम भाबै पार्टिसिपेट खालामनांगोन।